लोगोफोर आंनि अफि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनैहाय आं दंफैयो क'क्राझार डिस्ट्रिक्ट सेरफांगुरिनि सिङाव थानाय दैमुगुरि होननाय गामियावहाय आं दंफैयो। जोंनि आफादनिनो एक्स एनडिपि सानसे समाव गोबां रोखोमनि नांबोदोंमोन बिथाङा, जायखौ बुङो आरदावखा। बिथाङानो जाहैबाय आरदावखा आरो बिथांनि बिसि बियो। आं बिथांजों दा दान्दिसे जिहेतु बिथांनि जेरैबायदि हालाद जानाय, बिनि जेरैबायदि मिथिं गाबुनाय, बेफोरनि बारै माखासे खोथाखौ आं सोंनो लुबैदों आरो बे हालादा माबोरै जाखो आं बिथांनाव गोबां खोथाखौ सोंनो थांला। दा बिथाङा बुंनो हायि हिसाबैलाय बिथांनिनो बिसिनावनो कयेकथा खोथाखौ रायलाय। दिनैनि बे बिथांनि हालादा माबोरै जानो मोनो? बिनि हालोदा जेन'बा मोनसे समाव जे बै समाव एकट जायै समावहाय गोबांथार मिथिं दावथिं गाबोनाय, अनेक रोखोमनि टेनसन थाबोबाय। ओमफ्राय बेफोरनि गेजेरजों माखासे मिथिं गानाय मानाय, गोबांथार मिथिं गानायजों माने मोनसे समावहाय एसे रिएक्सनफोर बायदि जानानै फैदों। ओमफ्राय बिनि गेजेरावनो माने बेफोरबायदि बेमारा जादों आरो मानसिया गोबांथार टेनसन थाबाय थायोमोन आरो बाहेरायाव ओंखारनाया गोबां बाहेरायाव ओंखारनाय जायोमोन आरो ओमफ्राय बिनि गेजेरावनो जादों आरोखि। दा ओमफ्राय दा बे हामनायनि लाइनाव बेसेबांसो इमप्रुभ जानानै दङ बेयो? मोजां जानानै डक्टरफोरनिफ्राय मुलि जानाय मानाय बेफोरबायदि? दा आङो डक्टरफोरनिफ्रायथ' ट्रिटमेन्टखौथ' होनाय जाथ'वाखिसै, ओरैनो जास्ट कबिराजफोरनि होयो। ओमफ्राय गोबाङानो बुङो माने मोनसे बे माबायावहाय बेंगालर होननाय जायगायाव मोनसे पेरालाइसिसनि डक्टर दं होननानै मिथिनो मोन्दों। ओमफ्राय गावनि लोगो सासे बङाइगावनि, बेबो थिनबाय थादोंमोन आंखौ। ओमफ्राय दा बाव थाङोबाथ' गोबां थाखा फैसा नांगौ, दा बिनि थाखाय आं लांनो हायाखै। ओमफ्राय दा ओरैनो थाखा फैसानि प्रब्लेमखाय आङो ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै आरो। माखासे थाखा फैसाखौ मोनब्लाबो माने जानायखिनियाव बाहायनो गोनां जायो, गथ'फोर सानै दं फरायनाय, बिनि थाखाय आरो। सानसे समाव आरदावखाया गोबां मिथिं दावथिं गादोंमोन। इउपिपिएलनि दानि खुंथायाव थानाय चिफ CM बिथांजोंबो बिथाङा मिथिं दावथिं गोबां रोखोमनि गादों। आनखि प्रमद बर'खौ आरदावखाया गोबां जायगा खोन्थादों मिथिङाव बिथाङा जमा जमा। दिनै बहाबा चेनेलाव बबेबा निउस पर्टेला बिथांनि मिथिं दावथिंखौ नागिरोब्ला मोनगोन जानांगौ। थिग दिनै प्रमद बर'आ दिनैहाय बिथांनि सायाव माबायदि राहा लामा लादों? मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट होनायनि बेलायावहाय माबा मोनसे अनसुंथाइ होफेरदों नामा? डक्टरनाव अनसुंथाइनि बेलायावथ' डक्टरनि होनाय जायाखै जानाया। ओमफ्राय जायखिजाया अब्लाबो आङो रावखौबो जेबो बुंनो थांलिया, बेफोरबायदि होनाय जाथ'वाखै आरो जानाया। माने डक्टरनि ट्रिटमेन्ट बेफोरनि थाखाय होनाय जाथ'वाखै। थिग बिदिनो सानसे समावहाय बिथाङा मिथिंबो गादोंमोन गोबां रोखोमनि, बर' हारिनि जानानै गोबां खामानिबो मावबोबाय राजाय। मावै फैयै दिनैहाय लास्ट इन्डिं जोबथारनायावहाय पिस एकर्ड गोजोन गोरोबथा जाजासिम बिथाङा दङमोन आफादाव। दिनै प्रमद बर'आ बिथांनि सायाव नोंथाङा मा खावलायगोन? प्रमद बर'नि सायाव आं खावलायो जेन'बा जोंनि मानगोनां चिफ सार प्रमद सारनिसिम आं खावलायहरो। माने आंनि न'खरखौ जेन'बा थांनानै थानायनि बेलायाव माबा मोनसे राहा लामाखौ आङो होगोन साननानै आङो खावलायहरो आरो होजानो लुबैयो आरो आङो बेखौ खावलायो आरो। माने थांनानै थानायनि बेलायाव दा जेन'बा आंनि हासबेन्डआथ' जेबो मावनो हाला, ओमफ्राय बिदिनो खामायनोबो हाला। दा आं हिनजाव मानसि, ओमफ्राय बेयाव एसे प्रब्लेम जायो। बेफोरबायदि आरो आं बेखौनो आं खावलायहरो सारनिसिम। दिनैनि खुंथायाव थानाय चिफआ मालाबा नोंसोरनि न'आव बिथांखौ खबर लानो फैफेरदों नामा? फैनायाथ' फैनाय जायाखै। बिदिनो गोबां फनजों कन्टेक्ट लालायलायो, ओमफ्राय बोरै दं बोरै गैया बेफोरखौ खबर लाहरो। ओमफ्राय मोजाङैनो दं बेखौ बुंहरो। फैयाखैब्लाबो जेन'बा फनफोरजों खबर लानाय जादों आरो बे आरोखि।
फरायनो मोनखायाखै आफादनि दैदेनगिरिफोर सोर सोर दङ? आफादनि दैदेनगिरि फेरेंगा सारजों एसे रायलायनो मोनदों, गोजोननाय लालायलायदों, मोजां रायलायदों। नोंथांमोना सानो नामा जे आर्ट दावहाखौ खामानियाव बाहायदों आरो नांगौ समाव बाहायदों, नाङि समाव गारसोनानै दोनदों, बिदिखौ सानफेरो नामा नोङो? आङो बेखौ जेबो बुंनो हाया, माने माखासे सारमोननि दायथ' बेफोरो, सारमोना मा खालामो आं बेनो आरो सारमोननियाव आसा खालामनाय थायो, आं बेखौ सानहराखै आरो खालामगोन होननानै। एनडिएफबिनि सासे बिथाङा सानसे समावहाय गोबां खामानि मावबोदों, बुंनो थाङोब्ला दिनै बांलादेशनि खबर लाहरोमोन जेब्ला गोथां समाव, मोजां समावहाय, बे समाव सेकेन्ड बेटेलियनाव थायोबा आंबो थाफानो मोन्दों, बिजों मोनसे केम्पआवनो ज' थाफानो मोन्दों आरो माने बांलादेशनिफ्राय सेकेन्ड बेटेलियन खबर लायोमोन, सेकेन्ड बेटेलियन हल जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बा क'क्राझार डिस्ट्रिक्टआ कन्टेक्टआ खबरा बिनावनो थाजोबोमोन। दा गोबां खामानि मावनायावहाय दिनैबो बे हालोदाव अबस्था थानानै दङ। दिनैनि बे सरकारा बेफोरबायदिखौ नायाबा सोरबायदिखौ नायगोन बाजै? नों बिनि सायाव मा बुंनो सानो? आङो जेबो माबानो हाया, दा सारमोनखौ नेदों नायगोन होननानै, सारमोना बुंनायखाय जेन'बा नायगोन उनाव बेफोरखौ बुंनानै दोनदों सारमोना, बेनिखायनो आङो आसा खालामो इयुनावहाय जोंखौहाय हेल्प होगोन बा सहाय होगोनखौ आङो आसा खालामो आरो। दा ओरैनो रायलायनो हागोन ना हाया बायदि बियो? रायलायनो हायोबा फंनैसो ओरैनो खोथा रायलायनोथ' हायो, ओमफ्राय खिन्थु माने माखासे अबेबा बाथ्रायावहाय माने फिदिंनो हाया आरो सालायफोरखौ, बेनो। ट्रिटमेन्टखौ ओरैनो दा माहाय लागासिनो दं? दा ट्रिटमेन्टखौथ' ओरैनो कबिराजफोरनि लादों, ओमफ्राय ओरैनो आङो आयुर्वेदिक बेफोरखौ आं बाहायदों। सिगाङावहाय सारमोना, जोंनि आफादनि मानगोनां गबिन्द सारमोन, बिथांमोनाबो नायदों, सहाय होदों, सहाय होआखौ आं बुंनो हाया, हाजासे होनो हायाब्लाबो जाखिनि हायो बेफोरजों सहाय होबोबाय थादों। आं बेखौ बिनि थाखाय आङो हामबाय होनो सारमोननिसिम, बेनो आरो। बेखौ आं जथेस्थ' साननानै लायो। दा थांनानै थानायनि बेलायावल' आंनो माबा मोनसे, जेन'बा गथ'फोर उन्दै दङ, बिसोरखौ फेदेरलांनांगौ, फोलावलांनांगौ, दा बिनि थाखायनो सारमोना आंनि बे उन्दै न'खरखौ नाहरबा आङो जोबोद गोजोननाय मोनसिनगोन आरो। गोबां खोथा खोनाबाय, दिनै बिथांनि माखासे खोथाखौ बुंनो सानदोंमोनब्लाबो, बिनि बिसिया गावनि फिसायनि सोमोन्दै माखासे खोथाखौ बुंनो सानदोंमोनब्लाबो बुंनो हायाखै। बिखा गावो खुगा गेवा होनाय मोनसे राव दङ बर' रावआव। ओंखायनो आं सानो दिनैनि दिनावहाय बिथां आर्ट दावखाया दिनै 14 बेट्सनि, बिथांजों आं जेब्ला सेकेन्ड बेटेलियनाव लोगो मोनदोंमोन, बिनि उनाव बांलादेशनि खबर, चिरां डिस्ट्रिक्ट, क'क्राझार डिस्ट्रिक्ट, जेसेबां प्लाटन सेक्सन बेफोरबायदि खबरखौ बिनियावनो मोनजोबोमोन। दिनै फैयै जों गोजोन गोरोबथा जाना फैखांनायाव दिनै बिथाङा, आं दुखु मोनदों, आं दिनै बिथांनो जेबो होनो हाया, बिथांनि बिसिनोबो आं जेबो होनो हाया, नाथाय आं दिनैनि सरकारखौ खावलायगोन, अन्नानै नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ जुदि नुदोंबा, आर्ट दावखानि बिथांनि हालोदखौ नुदोंबा, बिथां प्रमद बर'आ नायनानै नुदोंब्ला नोंथाङा बिथांनि न'आव फैनानै दान्दिसे खबर लाफै, अब्लाबो बिथाङा गोजोनखौ मोनगोन। थ' बाजै आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, नोंथांमोना आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांमोननो रोजा साबायखर। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। जय बर' हारिनि।